हेल' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनथाम गोदान सायारि लानानै फैदों। सायारिखौ लिरनानै हरदों बिथां हरेश्वर नार्जारिया। बेहा इन्स्टाग्राम एकाउन्ट दं आरो बिनि एकाउन्टनि लिंकखौ डिसक्रिपशनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना फल' खालामहैनो हागोन। थ'दो बिदिब्ला बिथां लिरना हरनाय सायारिफोरखौ खोनासंसै। जों सोरखौबा जोबोद मोजां मोनब्लाबो मालाबाबो बुंना लानोनो हाया, मानोना जोंहा चेहेरायानो गैजा रोङा। मानसियाना सोरनिबा नाम्बारखौ डिलिट खालामनो, बिनि गासिबो फट'खौ डिलिट खालामनो, बेखौ ब्लक खालामनो बहुद इजि। नाथाय नैबे बिखानिफ्राय ना सोरखौबा डिलिट खालामनाया बहुद गोब्राब। जोंनि गोसोआवबो मालायफोरनि बायदि गिदिर गिदिर न' लुनो लुबैयो, गारि मटर लानो लुबैयो। नाथाय मा खालामनो, जों गैजा रोङि न'खरनि मानसि, लानो होनबानो लानो हाया आरो लुनो होनबानो लुनो हाया।